दा नायनोसै माला थालाय खालामनो हायो हाया। गाबोनो एसे गोजान जायगायाव थांगोन नालाय बेनिखायनो दिनै नैबे ब्लगखौ खालामनाय जाबाय। जोंनिथिं एसे अखा हादोंमोन फिसा फिसा, ओमफ्राय दा अखाया गैथ'ला। ओमफ्राय बाखि दा नायनो हागोन नै आङो मोनसे भिडिअ होखादोंमोन। ब्राइटनेसा बिराद बुरजा जादों दे, मबाइलनिया जोंख्लाबजोबदों मानसियानो जोंख्लाबजोबदों ब्राइटनेसा। दाबो जेबो नंला। स' गाइस ओमफ्राय बाखि मियायो मोनसे भिडिअ खालामगोन सानदोंमोन आङो। मियायो ओमफ्राय बाखि भिडिअखौनो खालामनाय जादियासै आरो माने बोथोरनि थाखायनो। मियाबो एसे खामानि मावबाय, मिया इथिंनि खामानिखौ मावाखै, एसे बेलेगनि खामानिखौ मावदो आरोना। बाखि बिराद समायना नांदो आरोना गाइस, दासो लांदां लांदां नांदो जायगाखौ एसे साफा नांदो आरोना गाइस ना। बरिया मोजांनो साफा नांदो आरोना। दा नै हाखौ बुस्थाबाखैना, अखा हानानै दंफांनि बिलाइफ्रा गोलैनानै माबायदि जमा जाना दङ नुदोंना। बिदियानो लेथ्रा जायो र', थाब थाब गारबाय थायाबाथाय एसे लेथ्रा जायो आरो बिदियानो नै। दा जियानो जाया मानो गाइस, जि मावनांगौ दङ एसे लासै लासै मावसिगोन। ओमफ्राय मियायो एसे सेटेलनि खामानिखौ मावदोंमोन, आं बुंदोंमोन नालाय एसे धालाय होनो लागा दङ होननानै। न'आवनो बायबाय मावना दोनाबा उनाव आरो मिस्थ्रिफ्रा खानसेया खाननैबो जायो नङा होमबा, बेनिखायनो न'आवनो एसे एसे मावबाय थादो आरोना। दा जियानो जाया मानो गाइस, गोबां मानसिफोरानो सापर्ट होदो। आरो सानसे मानसिफोराथ' गाज्रि कमेन्ट हरो, मोजां कमेन्ट हरो, आंहा बेफोरजों जेबो लोब्बा गैया। जिखुनु आंनिया भिडिअ खालामनाय खामानि, आङो भिडिअखौ खालामखागोननोखा, सोरबा गाज्रि हरबाबो मोजां हरबाबो। आंथ' रावखौबोथ' एख' मालायनि भिडिअ होनानै रावखौबोथ' थगायाखै, बायदिसिना खालामाखै। बास आंनि फेसजोंसो आं भिडिअ खालामदों नङा होमबा गाइस। थ' नोंथांमोना बिदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनाबो सेस्था खालामदोंबा नोंथांमोनाबो जुजिबानो जाबाय। बास बेनो आरोना, गासिबो सेस्था खालामनांगौ, गासिबो जुजिनांगौ आरोना, होमबानो साक्सेसफुल जानो हायो आरोना उनाव लासै। दा बाखि बेखिनि खामानिखौ मैया मावजोब्बायमोन ना नै, ओमफ्राय दा सेथ्लायाव एसे खामानि मावदोंमोन। बाखि ओमफ्राय दा बिबारफोरा माबायदि जाना दङ नै गाइस, नायनो हागोन नोंथांमोना। आथिंगालि नै आरामसे जाबखोनै, ओमफ्राय नै सायाव ओरै होलांजोबगोन आरोना, आरामसे समायना नुनाय बायदि होलांजोबगोन आरो। दा बाखि बेखिनिखौल'सो होथ'दो। फुलि दोङो, टाब गैयाना, ओइ टाबखौ लाबासो आरो बरिया आलायनो हागोन। मोनसे ओरै गुनानि टाब थाखायो बरियानो। नै आं जाखांबाय दासो, न'आवनो दोंखायो थालिर, आरो बेफोरखौनो लाना फैबाय थायो। न'आवनो दोंखायो दखन, मालायनि थालिरफोरखौ जानला मानला लाबोनाङालै। बाखि बाहेरनि खामानि मा मा मावदों मा मा मावाखै नोंथांमोना एसे देखायनि। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। एसे फुंनि टाइमखाय नोंथांमोना बाय बोरैबा नुनो हानाय, उथिनानै मोखां सुना ब्लग खालामखादों। गायनो लागा फुल दोङो आंनिया, जिथुबा इयाव माने टाबनि नङा, टाबनियानो खिन्थु माने आलायनाय गुनानि नङा, बेनिखायनो बेखौ आलायनो हायाखै। दा आं बेखौ मा खालामगोन, आङो बेखौ गुनाखौ गथाय खाजोबगोन, ओमफ्राय गुनाखौ खाजोबनानै आलायगोन आरोना, होमबाना टेनसन गैला, फिनिसिं जाखाबाय आरो माने कमप्लिट जाजोबखागोन। बेनिखायनो आं बेखौ बरिया गुना खानानै बरिया आरामसे आलायजोबगोन। बाखि हाखौ एसे दोसथाबनांगोन, ओमफ्राय दोसथाबनानै साइथिं गालिबो इसेबांसो गोजौ जानाय मोनसे फुल लाना फैगोन आं, माने ओइ जिथुबा गार्देन गोदोर गोदोरफोराव होयो जि स्टाइलनि थाखो थाखो जानाया, बेखौ होना होनानै बरिया होमबासो हाखौ फेनस्रा जोबगोन आङो। बाखि बेखौ लाबोगौ मानि लामानि बि हाखौ फेनस्रा जोबा, बे फुलखौ लाबोबासो फेनस्रा जोबगोन आं, हा नांगोन ना एसे। दा जियानो जाया मानो गाइस, ओमफ्राय दा आङो बाहेरायाव मैया एसे खामानि मावदोंमोन, आं दा नोंथांमोन एसे देखायनोसै बेखौ, माने माबायदि जादों माबायदि जायाखैना। नै मैयायो आं ब्लगखौनो लाखादियासै, आरो ब्लग भिडिअ खालामखादियासै, आरो सानफ्रोमबो मानोथो ब्लग भिडिअ खालामबाय थानो, खामानि मावनायखौ होननानै मैया ब्लग लानाय जादियासै आरोना। दा नोंथांमोनहा आरो मानो भिडिअ होआखै खोमा सानदोंबो जानो हानाय, मानो होनना बुङोबा आं दैलि भिडिअ होबाय थायो नालाय, सोरबा सोरबा चेक खालामनाबो नायोना। बाखि दैलि ब्लग होनायावथ' आरो दैलि भिडिअ होनायाव आरो भिउआ खारखाया ओरैबाबो, बेलेग गुबुन हारिनिया खारोबाबो जोंनि बर' हारिनिया दैलि भिडिअ होबाथाय भिउ खारखाया। मानो होनना बुङोबा एसे आलादा जाखायो, माने बरिं जालांना नायनो। जों आरो दा बर' रावजोंनो भिडिअ बनायो, बेनिखायनो नायबाय थानो बरिं नाङो आरोना सानैसोआ। होमबा आं बेफोरखौ जेबो साना, जायफ्रा मोजां मोनो खासे नायबाबो खानै नायबाबो बास बेनोसै आरोना। बाखि दा नै फुरा बेखिनिखौ आरामसे गासिखौबो मैयायो हारसिंनो अन्थाइखौ रोगाजोबनानै होजोब्बाय आरोना। माने इथिंगालि होआखै, इथिंगालि माने सेथ्लाया धालाय खालामखानाय नालाय, बेनिखायनो होदियासै। ओमफ्राय बि साइडथिंसो गासैबो होजोब्बाय आरो। दा जियानो जाया मानो गाइस, नोंथांमोना ओरैनो सापर्ट होबाय था, गासिबो भिडिअफोरखौ नायबाय थाबानो जाबाय, आपडेट मोनबाय थागोन नोंथांमोना।
साफा खालामजोबनांगोन एबार जायगाफोरखौ मोजां लाखिनांगोन समायनानो माबायदि जादों डिस्टार्ब जानांगोन गोदोर गोदोर नुजानायखौ दा गाइस ओमफ्राय जि मावनो लागा दोङो ओमफ्राय आं मावबाय थासिगोन लासैनो बाखि नोंथांमोननो खिथाबाय आरो जितुबा मिया मोनसे भिडिअ होदियासै नालाय दिनैसो नैबे भिडिअखौ दिनैनो होखागोन आं दिनैनो ब्लग खालामदो दिनैनो होखागोन आं इखो माने दैलि भिडिअ होबाय थानानै भिडिअ होआबा आरो गोसोफोरखौ बारा खान्थि नाङा बेनिखायनो होनो गोनां जायो मिया खामगोन सानदोंमोन आङो बोथोराबो एसे बोरैबा खालामबाय नालाय ओंखायनो भिडिअ खालामदियासै आं दिनै बोथोरा एसे मोजां बेनिखायनो ब्लगखौ लाबाय बाखि दा नायनोसै माला मा खालामनो हायो माला थालाय खालामनो हाया जिउजा अन्थाइ बाय गोजोथोंसै आरोना ओंखायनो होना दोनबाय आङो दा बहुद मोजां नांदो खामानि मावनानै बोथोरा मोजां खालामदो आरो माने दोमैलुनो ओमफ्राय अखायाबो फिसा हादोंमोन ओमफ्राय गैला दसेनो मोजां नाङो खिन्थु बेनोसै आरो दा माइ साइ गायनायनि थाखाय एसे दैया माबा जाबाय आरो एबार खेबसे बाथ्राया बेनो बाखि खस्थ' जाबाय ओमफ्राय नै जोंहा फादारा इथिं मा खालामदो नायनो हागोन नै जोंहा फादारा मा गायदो इथिं गालिनै जोंहा फादारा नायनो हागोन नै गासिनो ओमफ्राय दाख्लैबावै दंफां गायनाया माबायदि जादो नोंथांमोननो एसे देखायनोसै आं मायबाफोरसो जादो नामा ओरैनो मना बस्था होना दोनखादोंमोन आङो एख' जायि बायदि दा मायबाफोरसो जादो नामा एसे चेक खालामना नायनो र' नायनो हागोन नै गाइस बारलांनांसिगोन इथिं ओइटस बेफोराव फोजोबदो नैयावबो फोदोगासिनो नायनि आङो दाखालि गायनायखौ माबायदि जाना दङथाय नैला थैखाया थैनायालाय बायना गायनाया थैखाया हासार मोनफाखायोना बरिया जाखायो नै बेलाय लावनो हानाय नङा गोलैना थाबा बरिया जादोंना नै बिदि जाखादो बोरमा जायाबानो आरामसे थांना थायो बिसोरो बोरमा मोसौ जाबासो थांना थानो एसे गोब्राब जायो आरोना दा बाखि नै थिगैनो दोङो बरियानो ना हेभि जाना दंजोबो ओइथिंबो लिसु फिसा गायदोंमोन आङो लिसुआबो थांबाय जांदे थांबायानो दे ओइ नै बरिया जाबाय नै लिसुआबो बरिया जाना दं खिन्थु लिसुआ बेनिफ्राय दा जियानो जाया मानो जिखिनि खालामनो लागा एसे लाखैनो एसे मावजोब्बाय खामानिफोरखौ बेनिफ्राय बाखि ओमफ्राय दाथ' नै न'नि भिडिअखौ नोंथांमोना नुखाथ'नाय नङा गाबोनो एसे गोजान जायगायाव थांगोन नालाय बेनिखायनो दिनै नैबे ब्लगखौ खालामनाय जाबाय गाबोन थांबाथाय सबनियाफोराव लासैसो न'आव फैनाय जासिगोन बायदि मोनदों आङो गाबोन एसे बेलेग जायगायाव थांगोन आरो ना माने नोंथांमोना ब्लगाव खिथिगोन आरो फेसबुकखौ आपडेट होबाय थायो आङो सर्ट भिडिअ नोंथांमोना फेसबुकाव फल' खालामाखैबा फेसबुकाव फल' खालामबानो जाबाय फेसबुकाव आंनिया नुकुर ब्लगानो नोंथांमोना फल' खालामबाथाय आपडेटफोरखौ मोनबाय थागोन आरो ना मायावबा थांबाथाय फेसबुकाव सर्ट होना होयो आं